हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआवहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै आगोमा रुवाति बड' सिरियालनि सायाव सुंद' आपडेटखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बकाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियाल भिडियोनि जानाखि भिडियोनि इप'स्टफोर बिथांमोना आपल'ड खालामदोंमोन, जेराव बिथांमोना इप'स्ट 1 निफ्राय लानानै इप'स्ट 18 सिम भिडियोखौ आपल'ड खालामबायमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोना दायो इप'स्ट 1 निफ्राय लानानै इप'स्ट 18 सिमखौ फुल पार्ट महरै रिलिज होबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा दे आगोमा रुवातिनि माखासे इप'स्टफोरखौ फैनाय नंला नामा होननानै। स' लोगोफोर बिथांमोना जा सिगां गावसोर आपल'ड खालामदों बेखौसो ज'थायनानै रि आपल'ड खालामफिनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिनिनो जों इप'स्ट 19, 20, 21 बायदिफोरखौ माखासे साननि गेजेरावनो नुनो हासिगौ दे लोगोफोर। मानोना बिथांमोना शुटिंखौ थाबैनो खालामखांब्लाबो भिडियो एडिटिं खालामनाय, भइस डाबिं होनाय बायदिफोरा नोगोर सम लायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा दे इप'स्ट 19, 20 बायदिफोरा फैनाय नंला नामा होननानै। स' नोंथांमोना इप'स्ट 19, 20 भिडियोखौ नायनो एक्साइटेड जाना दं नामा? अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो आंनि चेनेलाव गोदानै भिडियोखौ नायगासिनो अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोनहा आंनि गोदान भिडियोनि आपडेट होनायखौ नोंथांमोना सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। जाहाथे आंबो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला भिडियोखौ बानायलांबाय थानो खाबु मोनो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडियोखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो बे आगोमा रुवातिनि फुल पार्टखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे।